फैदो लोगोफोर नाखै मानसिफोरा अयथासार बाबा गारिया ओरैबायदि लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम फैदो बाबा मानसिफोरा नायनाय माबायदि नाखै लोगो ओरैनो देग्रासिनाव बाबा सारि साखाफोरा मारै जादों अबस्था कि जाम जाला जोबखोलै ग्रासलेण्ड लोगोफोर माबायदि अबस्था मानसिफोरा बैनो हाग्रायाव नायनाय जागायानो गैया मानसिफोरा ओरैबायदि मानसि जादों आं बुंनांसिनो दे गोबोर नायनाय नोंसोरनि एखेबारे ओरैबायदि मानसि भगबान माने जागायानो गैया आरो ओरैबायदि अबस्था जादों नै बाबा मानसिफोरा अबस्थाखौ बाइक दाब्रायनाया ग्रासलेण्ड मबाइला केमेराजों खाथिनि फट'जों माबा फट'खा केमेराया सेंग्राफ्रा बाइक सागासिनो दं नायनाय माबायदि बिराद जार बाइक सागासिनो दं बाइक साख'नाय नाजाखादों मानसि नायनाय